गोदान बोसोर बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। हेलो भकेल दखमान बराव पारिबो दादा आफानिफ्राय जों बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिथांखौ आं दा दिनैनि जिगिरि गिबियावनो आं आरो जेसि बिथां जों सानैजों रोजाबनाय मेथाइखौ रोजाबहोनो सानदों। रायजो राजा नोंथांमोन बयबो रंजाखागोन आंजों जागोन दे।
थ्याङ्क यू सो मच।